बेनि थाखाय टिकेट होगासिनो दा नायदों मानसिफ्रा रोजा रोजा हाजार हाजार टिकेट लानानै बेवहाय सिलाय बिलाय जागासिनो दङ। खोनायदों बुङा बेयो खस्थ' आनिया सावागिला खेवफोराव नुसियो जेनेबा बर' नुसिसै मानो गाखोनांगौ बिदिनो दा टिकेट बन्द' खालामजानोसैलाय दा बिदिनो टिकेट बन्द' खालामनोसैलाय दा पुलिस लाठि चार्ज होलाबायनोसैलाय माने डाइरेक्ट ओंखारसै खोमा गावसोर बेनिफ्राय गैलानो हनै रानासै जोब्बाय दां साइसआव टिकेटानो जोब्बाय ना मारै जाखो 3000 ओंखारदोंमोन टिकेटानो गाबोन दावराव जाबावगोन बेबायदिबा गाबोनथ' साभाबिकखा गाबोन गेट बायगोन नांगौबा बिसोरो टिकेटखौ माबा फैसानिनो लामोन ना नङा होमबा नांगौबा बिदि टकन सिस्टेम खालायनाङामोन आरो आला गोजान गोजाननि मानसि फैदोंना लांनो फैदोंब्रा दिनै मोनाखिसै आरो गाबोनबो फैनांगौ मारै ओंखारनांगौ दा लोगोफोर नोंथांमोना मारै नुदों कमेन्टआव थायोबा Tiga हजार होआखै दाबो हाइस्ट थांदों 110 थांदों दा 1000 थायानो थांबाय 2000 फैखानांगौ ना अलरेडि आउट जाखाजोब्बाय सिगां नायदो लोगोफोर जोंनि क'क्राझारनि फुटबल लाभार्सफ्रा माबायदि खस्थ' खालामनानै फुंनिफ्रायनो टिकेट नेयै दासिमबो मोना होआसै हनै बिदिबासो मिलायगोन नामा बन्द' सोलायबाय होआसैलाय जोबखोना माखो बोलो टिकेट होथ'वाखै ना माबा होथ'वासैलाय ना बन्द' गैया मोननाय नंला खोमा दिनै माखासे मानसिफ्रा टिकेटखौ बन्द' खालायलायबाय दासो होनानै बन्द' जाबायलै बाबा बन्द' खालामथ'दों र' आंथ' मोनबाय मोननाया गांसे खोनाबाय दहम बिदिनो होबाय थाबाबो जोबसिगौ बेखौबो होआ